हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय बेयाव दङ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन आसाम टेट स्पेसियेल जिहेतु 2026 बेनि इउपिनि एबा पेपार 2नि ससियेल साइन्सनि लाबोदोंलाय ससियेल साइन्सखौ गोबाङानो बिबाय थायो ओंखायनो लाबोनाय जादोंलाय बेयावहाय गोबां ससियेल साइन्सनि लाबोखांबाय अदेबानि बेनिफ्राय आरोबाव लाबोबावनाय जादों नैबेहाय दा गोदानै खेबसेबाव बेयो जागोन दानिया नैबेयावहाय हिस्ट्रि पार्टनिनो बाहाय दङ मोनसे जोंना नैबेयो गोसोआव लानो गोनांथार माने एभ्रि इयार बेनिफ्राय कुइसन फैखागोनखि फैफागोन मानो होनबा जोङो नुबाय थायोनोखा बे जाहैबाय नैबे रिफर्मस मेजार्स डिउरिं ईस्ट इन्डिया कम्पानि ईस्ट इन्डिया कम्पानिनि खुंथाय समाव मा समाजारि सोलायनायफोर एबा जारिमिनारि मा सोलायनायफोर सोलाय सोल' खालामदों एबा मा रुल दाफामदों बेफोरखौ होनदों मा आयेन खान्थि दाफामदों बेनि सायाव जोङो नायनांगोन दा बेखौ नायनांगोन दानिया नायदो अब्ला जों बेवहाय मा नुयो नायनोसै आरो बेबो एखेयानो नैबेयावबो हाबफागोन बेयो नैबे इस्टाब्लिशमेन्ट एक्सपेनसन कनसलिडेसन ओमफ्राय इन ब्रिटिश रुल इन इन्डिया बेबो दा बेवहाय बेफोरो मोननैजों मिक्सआप जागोन आरो दा बे अब्ला जोङो नायनोसै बेयाव बेनिफ्राय फैखायो मोनसे नङा मोनसे दा बाहाय फैदो जोङो माखासे लाबोदों भारतनि समाजाव फोसाबनाय लाबोनायफोर होनदों ईस्ट इन्डिया कम्पानिनि होननाय लोगो लोगो ईस्ट इन्डिया कम्पानिनि मा सोमोन्दै जोङो एसे मोनथियोबा गाहाम जागोन बादि मोनो नोंथांमोनखौ इंराजियाव जिहेतु जोंना जारिमिन दं हिस्ट्रि पार्ट जेनि सोमोन्दै जोङो मिथिना लानांगोन जेरै जा ईस्ट इन्डिया कम्पानिया जोंहा मा भारतआव जोंना पलासि दावहा 1757निफ्राय जोंना मा होनदोंमोनलाय ईस्ट इन्डिया कम्पानिया स्टार्ट जानो जागायजेनदों बेनिफ्राय मानिसिम 1857सिम बे 100 बोसोरफ्रामानो बेनिफ्राय 1857नि भारत सोरखार आयेन 58आव भारत सोरखार आयेन दानायनि उनावहायसो मा जोंनिया इंलेन्डनि सरकारा भारतखौ खुंदों बेखौ जायफ्रा हिस्ट्रि लादों नोंथांमोनहा मोनथिगोनानो दा बे गेजेरखिनि समाव समाज फोसाबनायफोरा ईस्ट इन्डिया कम्पानिनि समाव गोलैजोबो आरो बेवहाय जानो हागौ ईस्ट इन्डिया कम्पानिनि इंराजफोरा फोसाबनाय नङाबा भारतआव थानाय समाज फोसाबगिरिफोरा समाज फोसाबनाय बेबो एखेयानो माने मोनसे बिसिनि डिउरिं समाव आरोखि बिसिनि समावहाय जानाय बेसिनि समाव जादों नालाय ओंखायनो बेयाव सोरबा भारतनि मानसिया समाज फोसाबनायाबाबो इंराज मानसिया समाज फोसाबनायबाबो समाज फोसाबनायानो दा अब्ला जोङो फार्स्टआव बेयाव नुनो मोननाय जागोन अब्ला बिसिनि समाव ब्रह्म समाज जादों ब्रह्म समाज गायसननाय जादों बेनि सोमोन्दै मिथिनांगोन ओंखायनो गायसनदों राजा राममोहन राया राजा राममोहन राय गायसनदों गिबियाव बेखौ ब्रह्म सभा मुङैसो गायसननानै लाजेनदोंमोन 1828आव बेनिफ्राय बेखौ 1830आव सोलायनानै ब्रह्म समाज गायसनबाय होनदों बेनिफ्राय ब्रह्म समाजना गुबुन सानै दैदेनगिरि दंमोननो बे जाहैबाय मा अक्षय कुमार दत्त केशव चन्द्र सेन बिसोरो ब्रह्म समाजनि थांखिफोरा मामोन बेखौथ' मोनथिगोन मा आइजो सोलोंथाइ गोसार होनाय सति सावनायखौ होबथानाय बेफोरो आरो ब्रह्म समाजनियाबो बेनिफ्राय बांसिन आइजोफोरनि सायाव नायनाय बिनि उनाव नायदो नैबाहाय दङ नै प्रार्थना समाजा जाहैबाय मा होनो 1867आव गायसनजादों बेखौ महाराष्ट्रआव गायसनदों नैबे ब्रह्म समाजखौ बंग'आव गायसनदों बेखौ गोसोआव ला वेस्ट बेंगल एबा बंग'आव बै समावथ' बंग'ल'मोन बेयावनो गायसननाय जादोंमोन बेनिफ्राय नैबे मोनसेया दानिया जाहैबाय मा प्रार्थना समाजा महाराष्ट्रआव गायसनदों एखे केरेक्टारिस्टिक्सफ्रा फांसनफोरा एखे बेखौ गायसनदोंमोन सोर नायदो नोंथांमोना महादेव गबिन्द रानादेया बेनिफ्राय नायदो आरोबाव दानिया आर्य समाजखौ गायसनदोंमोन स्वामी दयानन्द सरस्वतीया बे जाहैबाय मा 1875 मायथाइयाव बेनिफ्राय गुबुन मुङा बेना मा होनो मुल शंकर सोरना दयानन्द सरस्वती स्वामी दयानन्द सरस्वतीना मुल शंकर बेनि गुबुन मोनसे मुङा दयानन्द सरस्वतीया बिजाब लिरलांदों बे जाहैबाय सत्यनाथ प्रकाश बिजाबखौ सोर लिरदोंमोन बे फैनो हागौ बेनिफ्राय बेयो मा होनो आइजो सोलोंथाइ सति सावनाय होबथानाय उन्दैयाव गथ' हाबा जानाय खान्थि बेफोरखौ बोस्रांजोबदों बिसोरो बेखौ बोस्रांनायनि अनगायैबो आर्य समाजाव मोनसेया जाहैबाय मा होनो शुद्धि खान्थि दंमोन शुद्धि खान्थिया मा होनो इस्लाम धोरोमनि मानसिफ्राबो बेयाव हाबफैनो हागोन होननानै बारस्लायनानै लाहैनो हागोन होननानै बिथांमोना एक्सेप्टेड खालामदों आरोखि बे एक्सेप्टेन्सआनो मा जाहैबायनो बेखौनो शुद्धि बुंनाय जायोमोन शुद्धि बेथ' शुद्धिया माखौ होनो माने 19आव फैखांबाय 2019आव
दानिया फैदो रामकृष्ण मिशन। रामकृष्ण मिशना जाहैबाय रामकृष्ण परमहंस बिथाङा गायसननाय, जायो कलिकातायाव गायसनदों। कलिकातानि दक्षिणेश्वराव थानाय काली मन्दिरनि सिबियारिमोननो बिथाङा स्वामी बिवेकानन्दनि सोलोंसामोन होनदों। बे आरो बे स्वामी बिवेकानन्दनि सोलोंसा रामकृष्ण परमहंसआ 1897 मायथाइयाव 1897आव गायसननायाव बा बे गायसननायानो जाहैबाय मा रामकृष्ण मिशन। बेनिफ्राय स्वामी बिवेकानन्दनि गुबुन मोनसे मुङा मा होनदों? नरेन्द्र नाथ दत्त। नरेन्द्र नाथ दत्त बे स्वामी बिवेकानन्दना। स्वामी बिवेकानन्दनि सान्थौजोंनो फिल'सफिखौ लानानैनो रामकृष्ण परमहंस गायसनजादों। बेनिफ्राय नायनो आमार जिबन मुंनि मोनसे जोबोद गिदिर समाज फोसाबनाय बिजाब दङमोन। बियो जिउ खौरां बिजाब। बे जाहैबाय सोर लिरदोंनो? कलिकातानि राजसुन्दरी देबी, आइजो लिरगिरि गिबि बियो राजसुन्दरी देबीया। दाना रान्दि हाबा जाहोफिननो थाखाय इसोर चन्द्र बिद्यासागरा गावनो समाज फोसाबनायजों लोगोसे हाबा लानाय हिन्जावा रान्दि मोननो आरो फिसाज्लानो बिहामजोखौबो रान्दि हिन्जावखौ लाबोना होफैदों। गावबो आरो फिसाज्लानोबो। इम्परटेन्ट बाथ्रा। बेनिफ्राय नायदो सती सावनायखौ होबथादोंमोननो सोर? लर्ड उइलियाम बेन्टिं। लर्ड उइलियाम बेन्टिंआसो सोर? सती सावनायखौ होबथादों होनदों। हिन्जाव सती सावनाय माने मा? सान्थ्रि फिसाय थैयोबा बिसिया अराव बारसोमना थैफानाय। 1829आव बेखौ होबथानाय जादों होनदों। मानोना सती सावनायखौ होबथानो थाखाय राजा राममहन रायनिफ्रायनो लानानै फारि फारियै गोबां समाजफोरा नारसिनबोदोंमोन, नाथाय हायाखै। बेयाव इंराजफ्राबो गोसो होनानै नैबे मोननै बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। बिजिरसालिया 1817-1817आव होबथानो थाखाय बिथोन ओंखारबाय थादोंमोन, अर्डार ओंखारबाय थादोंमोन, नाथाय मानिनायाथ' जायाखिसै। बेयाव लर्ड उइलियाम बेन्टिंआ गोख्रोङै 1829आव होबथानानैसो हानाय जाहैदों। बेनिफ्राय खुंथायारि फोसाबनायफोर। दानिया फैबाय बेयाव खुंथायारि फोसाबनाय माने मा? ब्रिटिश मानसिफोरजों एबा इंराज मानसिफोरजों समाज फोसाबजानायफोर। बेयाव खुंथायारि फोसाबथायफोरा नायदो बाहाय नायदो। कम्पानिनि साख्रिआवलाफोरनि आयेन बेरेखा मावनाय, फालांगि खालामनाय, घुस लानाय, दान बान्था बांहोनाय, घुस लानायखौ होबथानाय, दान बान्था बांहोनाय, बेनिफ्राय प्रमसन माने गाहाय थाखोनिफ्राय गोजौ थाखोसिम दावखोहोनाय, बेफोरखौ लर्ड कर्नवालिसआ बानायजेनदों होनदों। आरो बे लर्ड कर्नवालिसआ खालामनाय बे गासै खामानिफोरखौ कर्नवालिस संहिता बुंनाय जायोमोन होनदों। कर्नवालिस संहिताजों मा खामानिया होबथाजायाबा मा हाबाफोरा जाफुंसारा होननानै बुंबा मा होनो? साख्रिआवलाफोरनि आयेन बेरेखा खामानि मावनायखौ होबथानाय, फालांगि खालामनायखौ जौगानाय एबा बेनिफ्राय घुस लानायखौ होबथानायनो, दान बान्थाखौ बांहोनाय, प्रमसन खालामनायनो, बेफोरो कर्नवालिस संहितायाव दङ। दा बेफोरखौ होनानै गाहायनि बबेयाव कर्नवालिस संहितानि बाहागो नङा होननानै गुबुन मोनसे होफादेरनो हागौ आरो साख्रिनिफ्राय बोख्लायनाय एबा माबा माबि होदेरनाय। होमबा बिसोरखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नायबावदो गोनांथार बाहागोआ लर्ड कर्नवालिसआ मा खालामदों? भारतआव PWD बिफान, लामा सामानि PWD बिफानखौ बेखौ कर्नवालिसआ बानायजेनदों। भारतआव डाक टिकेट, डाक मानि मा? पस्टेल, बे पस्टेलनि खामानिखौ लर्ड कर्नवालिसआ बानायजेनदों 1854आव। बेनिफ्राय भारतनि मानसिखौ इंराजनि साख्रियाव होजेननाया सोरनो? लर्ड मेयर एबा लर्ड हेस्टिंसआ होजेनदों। बे समाव इस्ट इन्डिया कम्पानिया गावसोरनि माने इंलेन्डनि नङाबा ब्रिटेननि मोननैबो हादरनिफ्राय मानसि लाबोनानैसो साख्रि सोयोमोन होनदों। जोंनि भारतना मोनामोन, लेखा रोङा जाम्बा होननानै दोनोमोन, नाथाय लेखा गोरोंखौबाबो दोनोमोन। बेनि उनाव लर्ड मेयर आरो लर्ड हेस्टिंसआसो सोदों होनदों। बेबो हारसिं सोआखै, गोसो जानानै बेयो गोबां बिग्रायनानै गोबां सोमावसारनायनि गेजेरजोंसो बेखौ मोननो हानाय जादों। बेनिफ्राय नायदो अब्लाबो गोसोआव लानांगोन लर्ड हेस्टिंस गैयालाबा लर्ड मेयरबो थानो हागौ, नामा एखे। भारतनि मानसिखौ आदालत एबा बिजिरसालियाव थिसनदों बिजिरगिरियाव। नै दाना बिजिरसालियाव मा? बिजिरगिरि हिसाबै थिसननाय, जास्टिस हिसाबै चिफ जास्टिसखौ मोनाबाबो जास्टिस हिसाबै थिसननायफोरा सोरनो? बे लर्ड मेयर एबा लर्ड हेस्टिंसआनो थिसनदों होनदों फार्स्टआव। बेबो सोंजाखांबाय। बेनिफ्राय दङ खाजोनानि फोसाबनाय। खाजोनायाव मा फोसाबा? टेक्सआव थारमाने कम्पानि सरकारनि सिङाव राइट खान्थि सोलियोमोन, जायखौ खाजोनाखौ आबादारिया राजानि न'आव हैनांगौमोन
रायत खान्थिया मा होनना बुंदों राजानि समाव राजानोसो खाजोना हैनांगौ न'आव थांनानै दा बेखौ सिफायनानै खाजोना खांनाय रिसिप्टजों खाजोना दाननाय मानाय खालामनानै कम्पानि सरकारा बेखौ सिफायना होदों बेनिफ्राय लर्ड कर्नवालिसआ अरायथाथि खालामनाय खाजोना राहा बाहायदोंमोन बोसोरसे 5 बोसोर नङै बे राहाजों हा बिगोमाफोरनि हानि मोन्थाय मोन्दोंमोन नाथाय खाजोना होनो हायाब्ला लांफिनजादोंमोन हानि मोन्थायखौ गिबिसिनाव लर्ड कर्नवालिसआ होजेनदों होनदों कर्नवालिसआनो गोबां खामानि मावदों बेयो बे खामानिखौ होनायखौनो अरायथाथि खालामनाय खाजोना होननाय बुंनाय जादों मोनसे हाखौ मालिकनि नाम बानायबाय बिनि सायाव बेयो मावबाय थानो मोनगोन खाजोनाया बेयो मोनगोन फाट्टा होनाय बादि आरो नाथाय फाट्टा होआखै जे अरायथाल' थि खालामदों बे हाया बिनि होननानै नाथाय फाट्टा होआखै बेनिफ्राय बेयो बोसोरसे बा बोसोरबा बेयो मावनो हायोमोनदों बेनिफ्राय नाथाय खाजोना हरनो हायाबा रानिं बेखौ लाफिननो मोन्दों गावनि कम्पानिनि सिङाव हाखौ बेनिफ्राय नैबे लर्ड हेस्टिंसआसो अरिजिनेलि हानि फाट्टाखौ होजेनलांदों होनदों हानि फाट्टाखौ लर्ड हेस्टिंसनि गुबुन मुङा मामोन लर्ड मेयर दहायसो होननाया बे लर्ड हेस्टिंसआसो 1826आव हानि सायाव फाट्टा होलांजेनदों बेनिफ्राय सोलोंथायाव फोसाबनाय सोलोंथाइखौ मा खालामनाङा गिबियाव सोलोंथाइ लादोंमोन हिन्दुफ्रा मायाव लायोमोन गुरुनि न'आव एबा टलाव जायखौ मा होनना बुङोमोन गुरुकुल बेनिफ्राय मुस्लिमफ्रा माद्रासा एबा मक्ताबाव लानाय जादोंमोन गावसोरनि मौलुमिफोरनि न'आव थांनानै लानाय बेनिफ्राय बेखौ सिफायनानै लर्ड वारेन हेस्टिंसआ माद्रासा स्कुल गायसनलांदोंनो 1781 बेनिफ्राय 1792आव जनातन डानकानआ वाराणसियाव मोनसे संस्कृत कलेज स्कुल गायसनलांबाय बेयाव ज्योतिषी रावखान्थि बायदिसिनानि सोमोन्दै फोरोङोमोन बेनिफ्राय लास्टआव फैनोसै मा उड्स डेस्पाच बे उड्स डेस्पाचआ जाहैबाय चार्ल्स उडआ दैथायहरनाय भारताव सोलोंथाइ गायसननो थाखाय प्लेनिं बानायनानै हरनाय आरोखि एलपि बा गुदि थाखोनिफ्राय गोजौ थाखोसिम बेयो जाहैबाय मा 1854 बेखौ गोसोआव लाथारनांगोन उड डेस्पाचखौ बे उड डेस्पाचआ बै समाव बिथाङा मामोननो बर्ड अफ कन्ट्रलनि प्रेसिडेन्टमोन होनदों चार्ल्स उडआ बिसोरनि ब्रिटिशफोरनि सोलोंथाइनि फसंथान बर्ड अफ कन्ट्रलनि प्रेसिडेन्टमोन दा बेनिफ्राय उड डेस्पाचनि दैथायहरनायनि थांखिखौबो गोसोआव लानांगोन जोङो बेफोरो जाहैबाय मामोन बेयाव गैया आं खिन्थानो नागिरदों भारताव गुदि थाखोनिफ्राय माने प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ थाखोसिम आप टु कलेज इउनिभारसिटि दानि दिनाव बै समाव कलेज गैया गोजौ थाखोल' होनना बुंबाय बेफोरो इउनिभारसिटियानो जौसिनमोन नाथाय इउनिभारसिटिबाबो आलदामोन बेसिम सोलोंथाइ गायसनहोनांगौ बेनिफ्राय गुदि थाखोआव प्राइमारि लेभेलावहाय लकेल लेंगुवेजजों सोलोंथाइ लाहोनांगौमोन ओमफ्राय गोजौआवसो इंलिस जाहैनांगौ बै समावनो होनखानाय बे इंराजफोरनि समावहायनो दानि जोंनि समावसो इंलिस नङाबा रोङा जाखानाय दङ बेनिफ्राय मा होनबावदों बेनि उनावहाय आरोबाव मोनफ्रोमबो स्टेटआव स्टेट बायदि रायजोफोर दंखायोमोन जेरै इंराजफोर फैनाय समाव 6था रायजो दंमोन दा बे मोनफ्रोमबो ओनसोलाव सोलोंथाइनि बर्ड गायसननांगौमोन बेखौ चार्ल्स उडआनो बानायनानै थिनहरदोंमोन बे जेरै जोंनि आसामाव दा सेबाया गायसननानै दङ सोलोंथाइ फसंथान समग्र शिक्षा दङ बेफोरो थिग बिदिनो दस्रा वेस्ट बेंगलाव दस्रा बेफोरबायदि आरो गोदोनो बानायनो थिनखादोंमोन मोनफ्रोमबो स्टेटआव मोनफा सोलोंथाइ फसंथान गायसननो थिनदोंमोन बेनिफ्राय सोलोंथाइ फसंथानफोराव सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनाय बेखौ खालामनो थिनहरदोंमोन सोर चार्ल्स उडआ जेरै कनस्ट्राक्सननि न' बां सोलोंथाइनि मेटेरियेलफोर TLMफोर दानि जेरैहाय हरो सरकारा बेफोरबादि दान हरनो थिनोमोन होनदों बेनिफ्राय आरोबाव मा होनदों जोबोद थुलुंगाखांनायनि थाखाय जायफोर फरायसाफ्रा मोजां बेफोरखौ बृत्ति होनो थाखाय बिसोरो चार्ल्स उडआ खावलायहरदोंमोन दा बेनि चार्ल्स उडआ दैथायहरनायनि थांखिफोर बेफोरनोमोन आरो दा बेखौ बाहाय होफानाय जायाखै मानो होनबा जोंना एसेबां गोथौ हाबनाय नङा आं सानदों मानो होनबा नैबेनि रिफर्मफोरखौल' जोंनो नांगोन ब्रह्म समाज आर्य समाज प्रार्थना ओमफ्रायो
रामकृष्ण मिशन बेफोरो ओमफ्राय नैबे हानि मोन्थाय बेफोरखौ नायजोबनांगोन आरो दा बेनिफ्राय आरोबाव हायोबा नागिरबाव नोंथांमोना जेसेबां नागिरगोन रोंगोन बेनिफ्राय कमन गोलैयोबाथ' हाबायानो दा बेखिनिमोन गुबुन गुबुन भिडिअफोरखौ नायनो गुबुन गुबुन इउनिटफोरखौ नायनो थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं बेयाव थांनानै नायदो बिनि PDF फाइलखौ मोनगोन लिंक थागोन एसेनोसै गोजोन्थों।